खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ हरबाय लोगोफोर हाग्रानि मैदेरा ओरैबायदि उपद्र ओरैबायदि माने उदखार खालामगासिनो दामानि गामियाव फैनानै नाय लोगोफोर दिनैबो थांनाय मोनायाव जोंनि गामियाव ओरैबायदि माने माखासे हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै लोगोफोर ओरैबायदि माने नस्थ' खालामलांदो आरो न' सिङाव हाबनानै न'नि इन्जुरफोरखौ बोरलानानै माबायदि हालांदो नै न'नि जेसांखिनि बुस्थुफोर दङ माखासे लेथेर फेथेर खालामनानै गालांजोब्बाय नै लोगोफोर आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगासिनो नैबे न' सिङाव ओरैबायदि माने बे लामाजों फैनानै डाइरेक्ट बे न'खौ बेराखौ सिफायनानै हाबखादों नाय लोगोफोर नै बेजों हाबनानै माखासे न'आव दङ टिभि दङमोन आरो बिनि माखासे न'नि बायदिसिना जोंफोरनि गेलेग्रा गथ'फोरनि गेलेग्रा आरो संग्रा खावग्रा माखासे गेसनि आरो बेफोरनि कुकार बायदिसिना दंमोन बेफोरखौ सेस माने गाग्लि गुग्लि खालामनानै गाफायजोबलांबाय आरो लोगोसे नै बे बिसना दंमोन बेयाव मानसि उन्दुयोमोन बे बिसनायावबो माने आथिंखौ थिखांदो आरो बेयाव फुरला जाजोबनानै दङ नै लोगोफोर ओरैबायदि माने नस्थ' बिथिंबो बेराखौ नै माबायदि सिफायलांदों नाब्लानानै ओरैबायदि माने उपद्रव जेसां होब्लाबो हाजार होदों माने ओरैबायदि होदों अर सुदों बन्थ सुदों माने होदों रायजोफ्रा जेसां होब्लाबो माने खाराखै अख्रायैनो माने बांसिनसो खालामलांदों ओरैबायदि उपद्रवखा आरो हाग्रानि मैदेरा थ' लोगोफोर नोंथां मा राहा लागोन बिनि थाखाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर आङो फन बुबाय सोदोबनाया जि फन बुनो माहाबा थांबाय नाम्बारखौ सिनायलांनानै सिनायदों बुबाय सुद्दाला न'खौ थब्ल' खालामजोब्बाय होननानै Tayo bunda. बेवहायबो न' गंसे दंमोन नैबे न'खौ फैनानै बे लामाजों फैनानै नै बिथिंफ्राय फैनानै बे न'आव माने ओंखाम जाखांनानै उन्दुदोंल'सोमोन उन्दुबाय थानाय समावनो मालाबानो फैनानै बे थिंखौ नाख्लायदों आरो एसेबावबानो मानसिया खोबसिन जाथारसिगौमोन जुदि दसे थाबावब्लानो बाहेरायाव खारनो रोङाबानो मानसिया थिंजों जोख्लोबजानानै मानसियानो सेटेप जासिगौमोन आरो ओरैबायदि माने खैफोद जासिगौमोन मानसिया माने जेने तेने खुनुरुखम बासिनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों ओरैबायदि माने उपद्रव खालामखादों आरो लोगोफोर थ' लोगोफोर नैबेजों थांबाय बे न'खौ सिफायखांनानै जेने तेने गामिनि मानसिफ्रा गासैबो ज' ओंखारनानै होनायजों अर बायदिसिना बन्थ सुनानै लाइट सुनानै जेने तेने होखारनो हादों आरो होखारनानै बेजों खारलांबाय Tayo bunda.
खालिफोरखौ दानना होलै मुहरारे जोंबो आंबो दुगैले बेयाव फैबाय थायो बारग'नो हाला दा दुगैग्राबो बेखिनियाव दोङो मानसिया माने हारसिं बैयाव सारबाय थादों आङो आंबो बेखौ नुबाय थादों इसोर मोनाबा हामदों हाय गैया सारबाय थाया